खुलुमबाय दिनै निउस लाइभनि पर्टेल बिथांमोना जोंखौ खबर लाफायनो थाखाय खोब गोजोननाय मोन्दों जों जे दुलाराय बाथौ गौथुम धेमाजि जिल्लानिफ्राय नैबे सदिया सफाखा गामियाव फैनानै खोब गोजोननाय मोन्दों बे अकल जोंनि जिल्लानि साननायल' नङा दुलाराय बाथौ गौथुम सेन्ट्रेल गौथुमनिफ्राय जोंखौ बिथोन हरनायलाय जों बे जायगासिम फैनो खाबु मोन्दों आरो फैना खोब गोजोननाय मोन्दों जितु बाव फैनानै जोंनि बे बिडिएसनि माबा सेन्सासनि सोमोन्दैबो जों फैदों लोगोसे खोब गोजोननाय मोन्दों लोगोसेयावनो जे गुबुन धोरोमाव थानाय सासे न'खरा दिनै बाथौ दुमगोन बेयावबो खोब गोजोननाय मोन्दों सासे सुबुंखौ जे न'खरखौ जोंनि धोरोम बाथौ धोरोमाव बजबना लानो जों मोनगोन आरो बिथाङाबो जोंखौ मुगैया मुजिया जोंनि गोथार आगुनि गुदि धोरोमाव बाथौ धोरोमाव हाबनो बिथाङा ओंखारदों खोब गोजोननाय बिथांखौ साबायखर बावदों ओंखायनो आं खोब गोजोननाय मोन्दों जों जाहाथे जोंनि धोरोमखौ फेहेरनाय फोगोमनाय आरो जों सोदांनायजों लोगोसे बे गामियाव जाहाथे माबादि नेम निथि दं जाहाथे जोंनि सेन्ट्रेलनि नेम निथि बा जोंनि बाथौ थानसालियाव जुदि नेम निथि दं बे नेम निथि बादि जों फोरोंलांगोन खोब मोजाङै जाहाथे समाजखौ बोरै दैदेननांगौ धोरोमखौ बोरै दैदेननांगौ बेखौ जों सोदांनायनि गेजेरजों बिथांमोनखौ मोजां जों बोसोन होलांनो सानदों जाहाथे जोंनि धोरोमा खना खला जेरैबायदि दं गोसारजोबो आं बेखौ सानदों आरो मा खोब जों गोजोननाय मोन्दों धेमाजि जिल्लायाव फैनानै बे एकदम सदियानि भिथोर जायगायाव फैनानै जों बे खामानिखौ मावनो मोन्दों बिखेकखे आं जोंनि बाव धेमाजि जिल्ला दौरि आफादनि गुरु दङ आफादगिरि नेहाथारि दं बिथांमोननि मावथि हान्जाफोर दं लाइमोन आफादनि जा आफादगिरि दं बिथांमोननि मावथिफोर दं जा जयै फैनानै बिखेकखे बाव जिल्लानि जा गगामुग बियाबनि आफादगिरि नेहाथारि दङ आरो सिमेन्ट सापरिनि जा दैदेनगिरि बिथांमोनजों गासैबो फैनानै जेरै बे जायगायाव फैनानै खोब फुंनि समाव फैनानै जों बिसिम सफैनानै खामानिखौ मावजेननो खाबु लादों खोब गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोना जोङो खबर लाफैनो थाखाय मोजां जाहाथे निउस लाइभआव जाय बिथांमोना नायगिरिफोर बिथांमोननिसिमबो आं साबायखर बावदों जाहाथे जोंनि धोरोमखौ बिदिनो खना खनला फैनानै जों फोसावनो हायो फेहेरनो हायो आरो मोजाङै जों सोरां लामाथिं दैदेनलांनो हायो आरो धोरोमखौ आगानसेबो दावगालांहोनो हायो आं बेखौ सानदों आरो जिल्लानि आफाद जानानै गामिया गंब्रै होनना बुंदों दाथ' नैबाव 40 न'खर होनना बुंदों आरो जि जायगायाव थांगोन जों न'थाम गंसे गामियाव 104 न'खर होनना बुंदों आरो गंसेयाव 60 न'खर होनदों जों गोदोनि हर थालांगोन आरो गाबोनसिम जों बे खामानिखौ किसुमान बिधायक खामानिखौ मावलांगोन आरो मा बिथांमोना जोंखौ दाबो लेंहरगासिनो दं जिथु जामुगुरि ना मा होनदों बिथां खबर लागासिनो दं जाहाथे 2ता समाव फैनो हानाय जोंनाव फै जों नेना थागोन बिसोर रायजोफ्राबो हजाग जानानै जोंखौ वेलकाम खालामदों आरो नेगासिनो दं बिथांमोना ओंखायनो बे गामियाव फोजोबलांनानै जों बे अमरिकापुराव जों थांगोन आरो मा बेयाव 104 न'खर दं होनना बुंदों जों बिथांमोनखौ साबायखर बावदों जाहाथे बिथांमोनाखौ जोङो खावलायहरदों गावनि धोरोमखौ फेहेरनो फोसावनो बिथांमोनाबो गोसो जादों खना खनला फैनानै जों गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौबो बेखायनो जों थांगोन खामानिखौ जों आबुङै मावफुंनो जों नाजागोन आरो बेनिखायनो जों दैदेनगिरि गासै जिल्लानि दैदेनगिरि फैनानै बे हाबाफारिखौ मैखोमै जों बाहागो लानो फैदों आरो गिबियावनो बड'लेण्ड लाइभ 24 आरो बड'लेण्ड टाइम्सनि खौरां बुथुमगिरि आरो गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद जानानै खुलुमग्रोनाय थाहरबाय दा दिनै जोङो नैबे सदिया हालामाव गोबां जोंनि बर' फिसाफ्रा सेरखाय बेरखाय रायजो जाना दङ दा बे बेलायाव जोङो दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गागि लाइमोन देउरि आरो जोंनि गासै बिडिएसनि हाबाफारि बिबान मावनाय दैदेनगिरि बिथांमोन जों जथायै फैनानै दिनै बे सदिया हालामनि मोनफ्रोमबो बर' गामियाव जों दिनै सार्भे खालामफैदों जों बे ओनसोलाव फैनानै बाथौ गायसननो दिनै गुबुन धोरोमाव थानाय धोरोमारिफ्रा दिनै बाथौ धोरोमखौ अनसायदों जों बोजबदों बिथांमोननो दिनै बाथौबो गायसननानै होलांनाय जागोन आरो नफ्रोमनिबो न'खराव जोंनि बाथौ सेन्सास बिडिएसनि सेन्सासाबो सोलिबाय थागोन जोंनि मावथि बिथांमोना बे खामानिखौ मावगासिनो दङ जिखिजाया सदिया हालामावनि रायजो राजाखौ लोगो मोनफैनानै बे हालामाव फैनो मोननानै आरो बेफोरबायदि खामानिखौ मावनो खाबु मोनफैनायनि थाखाय जों खोब जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गासै आसामनि जोंनि थागिबि बर' रायजो राजानिसिम जों मोनसे उदै खावलायनाय बयबो हानायमानि जोंनि थागिबि आगुनि धोरोम आरो बर' माहारिफोरखौ जाहाथे बोखांलायनायाव बयबो मदद होगोन बेखौ मिजिंथिनानै बे हालामाव नुजाथिफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों।